गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय पान कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनायनि माखासे डिटेल्सफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। बेजों लोगोसेनो आं 2025नि डिसेम्बरनि लास्ट उइकआवहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन पान कार्डजों आधार कार्ड लिंक खालामनायनि माखासे प्रसेसफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होदोंमोन। दा आंनि बे भिडिअआव नोंथांमोन आं फोरमायनानै होदोंमोन पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाया 2025नि 31 डिसेम्बरावनो जोबथा सानमोन आरो बेवहाय आं बेखौबो बुंदोंमोन जायफोर 2025नि 31 डिसेम्बरनि सिगां पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लायाबा बैसोरनि पान कार्डआ खामानि होनाय नंला होननानै आंनि बे भिडिअआवहाय मख'नाय जादोंमोन। दा आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होनि जायफोर 2025नि 31 डिसेम्बरनि सिगां पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लायाखै बैसोरनि पान कार्डआ दायो सोलिगोन ना सोलिला बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा आं नोंथांमोननो पान कार्डजों आधार कार्ड लिंक खालामनायनि थाखाय मा खालामनांगोन बेजों लोगोसेनो जायफोरा 2025नि 31 डिसेम्बरनि सिगां पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लायासै दा बैसोरनि पान कार्डआ मा जागोन बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होनो थाखाय आंनि जिखुनु मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानोसै। दा नोंथांमोना पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय प्रसेसनि थाखाय जिखुनु मबाइलनि मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाग्रो। बेवहाय सार्च खालामबानो जाबाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट। नैबे आंना फार्स्टआवनो दंखायो बेबायदि इनकाम टेक्स डिपार्टमेन्टखौ सार्च खालामनानै लाग्रो। बेवहाय थुनानै होदो। बेवहाय थुनानै फार्स्टआवनो लिंक दङना नैबे इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट बेवहाय थुनानै हो। बेवहाय थुखांनायनि उनावहाय नै ओरैजाय गोजौ नारखोबानो जाबाय। गोजौ नारखोनानै नैबेवहाय नुदोंना लिंक आधार स्टेटास बेवहाय नोंथांमोननि पेन कार्डआ आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौ बेवहाय नायनो हायो। दा मानो थाखाय पान कार्डजों आधार कार्डखौ लिंक खालामनायनि सिगां नैबे स्टेटासखौ नायग्रोनांगौ होननानै बुङोब्ला जायफोर बोसोरसेबा बेनि सिगाङावहाय पेन कार्ड बानायदोंमोन बैसोरनि पेन कार्डआ सोरबा आधार कार्डखौनो होनानै पेन कार्डखौ बानायखायो। बैयावहाय नोंथांमोननि पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक जानानै थाखायो। बेनिखायनो नोंथांमोननि पेन कार्डआ आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायग्रोनो थाखाय नोंथांमोना नैबे लिंक आधार स्टेटास बेवहाय थुनानै होग्रो। दा बेवहाय थुनानै होखांनायनि उनावहाय नोंथांमोना गावबा गावनि पेन कार्ड नाम्बार आरो आधार नाम्बारखौ होनानै स्टेटासखौ चेक खालामग्रोनो हागोन। दा बेवहाय आं आंनिखौ चेक खालामनानै नोंथांमोननो खोन्थाग्रोनि। दा गासै डिटेल्सफोरखौ होनानै भिउ लिंक आधार स्टेटास बेवहाय थुनानै होदो। बेवहाय थुनानै होयोब्ला नोंथांमोना नैबेयाव नुबायना इउर पेन नाम्बार नैबेयाव दंना बे पेन नाम्बार इज अलरेडि लिंक टु गिभेन आधार नाम्बार। जिखुनु आंनिया पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक जाखानाय। बेनिखायनो नोंथांमोनाबो सिगाङावहाय गावबा गावनि पेन कार्डजों आधार कार्ड लिंक दंना गैया बेबायदि प्रसेसै नोंथांमोना चेक खालामग्रोबानो जाबाय। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि जायफोर 2025नि 31 डिसेम्बरनि सिगां पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लायासै अब्ला बैसोरनि पेन कार्डआ मा जागोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनि। जायफोर पेन कार्डखौ 2025नि 31 डिसेम्बरनि सिगां लिंक खालामनानै लायाखै बैसोरनि पेन कार्डआ सोलिनाय नंला होननानै गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनानै फैदोंमोन। दा जोंहा बेखौ आसामनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय गिनांगौ गैया। दा नैबेवहाय मोनसे फोरमायनानै होदों। जोंहा नैबेयाव नाम्बार 4आव दङ स्टेट अफ रेसिडेन्ट इन आसाम मेघालया अर जम्मु एन्ड काश्मीर। बेनि थागिबि सुबुंफोरा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामाबाबो जेबो गिनांगौ गैया। माने पेन कार्डआ खामानियानो होगोन। बेवहाय खोन्थानानै होखादों आसाम मेघालया जम्मु एन्ड काश्मीर बिनि थागिबिफोरा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामाबाबो पेन कार्डआ जेबो जानाय नङा। दा बेवहाय आं बे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। दा जोंहा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनायनि जेबो गोनांथि गैयाबाबो जोंनि माखासे अफिसियेल खामानि बेंकनि खामानिफोराव पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनायनि थाखाय जोबोद गोनांथार। नों माबा मोनसे लन बायदिसिना एप्लाइ खालामनो थाखाय पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लाखाथारनांगोन। बेनिखायनो जोंनि आसामनि थागिबि सुबुंफ्राबो पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनायनि जेबो गोनांथि गैयाबाबो जोंनि माखासे खामानिनि थाखाय जोङो पेन कार्डजों आधार कार्डजों लिंकखौ खालामनानै लाखाथारनांगोन। दा बेवहाय खोथाया बेसो जायफोर सिगांनि समावहाय पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लादोंमोन बैसोर फैसा होनाङालासिनो फ्रियावनो बेखौ लिंक खालामनानै लानो हाबाय। नाथाय दायो जायफोर पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनो सानदों बैसोरो 1000 रुपिस फिसखौथ' होखाथारनांगोन नङाबा नोंथांमोननि पेन कार्डजों आधार कार्डजों लिंकखौ खालामनो हानाय नंला।
दा बेनिखायनो सिगाङाव जायफोर खालामनानै लादों बैसोरथ' फ्रियावनो खालामनो मोनबाय। आंबो सिगाङावनो बानायनानै लादोंमोन, आंनाबो फ्रियावनो जादों। नाथाय दायो जायफोर माबा मोनसे लन बायदिसिना एप्लाइ खालामनो नागिरदोंबा बैसोरनाथ' पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक जाखाथारनांगोन। बेनिखायनो नोंथांमोना 1000 फिसखौ होनानैबाबो नोंथांमोना लिंकखौ खालामनानै लाखानांगोन। दा बेवहाय जोबथारनायाव आं बेखौनो फोरमायनानै हरबावनो नागिरदों, जायफोर आसामनि थागिबि, आं आसामनिखौल' बुंगोन, बेलेग स्टेटनिखौ बुङा, जायफोर आसामाव थायो बैसोरनि पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामाबाबो नोंथांमोननि पेन कार्डआ जेबो जानाय नङा। बेवहाय बेखौनो फोरमायनानै होखादों। बेनिखायनो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा, नोंथांमोननि पेन कार्डआ सोलिगोन। आरो जायफोर पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लानो गोसो जादों बैसोरो नैबेवहाय होनाय दंना, नैबे प्रसेस पेन नाम्बार आरो आधार नाम्बारखौ होनानै लिंक खालामनानै लानो हागोन। आरो बेवहाय नोंथांमोना 1000 रुपिसखौ होनांगोन। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।